भेरगाव जिल्ला इउपिपिएल लाइमोन गांखंआ बुलुर बादायलायनाय खुंफुंदों। भेरगाव जिल्ला इउपिपिएलनि 3 बोसोरारि सावरायनाय जथुमाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। बायदि बे जथुमाजों लोब्बा लाखिनानै इउपिपिएल लाइमोन आफादा गासै 4 ब्लक हानजानि बुलुर बादायलायनायखौ खुंफुंनाय जायो। बुदुरा गामि बाथौ थानसालिनि लांगोनायाव खुंनाय बे बुलुर गेलेनाय बादायलायनायखौ बेखेवनानै होयो भेरगाव जिल्ला इउपिपिएल लाइमोन आफादनि आफादगिरि देरहासार बर'आ। बिथाङा गेलेनायनि सोमोन्दै माखासे गोनां बाथ्राफोरखौ फोरमायदों। भेरगाव जिल्ला युथ विंसनि बानजायनायाव जोङो भलिबल गेम होबाय थादों आरो बे भलिबल गेमाव जोंहा 4 ब्लकआ बाहागो लादों आरो बेजोंनो लोब्बा लाखिनानै आरसि कमिटि बिथांमोनाबो जों खावलाय लेखा जों गासैबो 6 माने दल बा टीम जों बेखौ गेलेबाय थादों आरो बियो दायो जाबाय थादों। बे भलिबलखौ जोङो नैबे भेरगाव जिल्ला इउपिपिएलनि जिहेतु ट्रिनियेल कनफारेन्स बा कनभेनसन बेजों लोब्बा लाखिनानै जोङो भलिबलखौ होदों जाहाथे जोंनि ओनसोलनि लाइमोनफोरा माने गेलेनायाव गोसोआ बा जोंनि जि माने थांना थानायनि राहा लामा आरो बेखौ जोङो गेमनि दारायैनो जेनेबा जोङो गेमनि दारायैनो माने थांना थानायनि राहाखौ जाहाथे खालामनो हायो आरो बेखौनो जोङो नोजोर बोनानै जोंनि इयुथफोरा जाहाथे गेलेनायाव बाहागो लानानै इयुननि समाव मोजां सासे गेलेगिरि हिसाबै जाफुंनो हाथों होननानै जोङो लाइमोन इयुथआ बा इउपिपिएल भेरगाव जिल्लाया जोङो बेखौ नोजोर बोनानै जोङो बे खेलाखौ होबाय थानाय जादों।